सांगी कैसा है तुम सांगी ये मेरा हेमसिग है सांगी यानी कि सांगिया फैनानै पूरा मिस्टी टेस्टी खाया है सांगी माने बारा बुजिया दे बियो जोंनि भाषाखौहाय माने मानसिया एसे आलादासो नालाय ओंखायनो आरोना नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै जोङो मोनसे गोबां सावरायजाबाय थानाय बा भाइराल जानाय मोनसे टपिक बा मोनसे केस बे केसनि सायाव खोथा सावरायगोन बे केसआनो जाहैबाय सांगी ब्लग्स एबा प्रियलिना नाथ नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै अब्ला जों दा बे जाथाया बोरै जानाय माबोरै जाखो रिपर्टआव माबायदि ओंखारदों बेखौ जोङो सावरायगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामगासिनो दं साबस्क्राइब खालामबानो जाबाय जुदि लाइक खालामगासिनो दं लाइक खालामबानो जाबाय सांगी ब्लग्स जायबा इन्टारटेनमेन्ट डाबर राइडार आरो जिया रानी बिथांमोनजों लोगो जानानै मोनसे समाव क'क्राझाराव थांदोंमोन बा चिराङाव थांदोंमोन आरो बेनिनो भिडिअखौ जों नुनो मोननाय जादोंमोन आरो बेनि उनावनो जोङो बेखौ सिनायदोंमोन दा बे मानसिया गैला बे बुहुमनिफ्राय गैला दा बिथाङा थायोमोन गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि माइदाम ओनसोलाव आरो बिथाङा जुलि जायोमोन दाखालि बावैसो जुलि जादोंमोन दा बावैसो आरो बिनि फिसायनि मुङानो जाहैबाय पंकज नाथ आरो बिनि मुङा बा सांगी ब्लग्सनि मुङा जाहैबाय प्रियलिना नाथ बिसोर जुलि जानाया गोबाव जायाखैमोन दा बावैसो जुलि जादोंमोन आरो बिसोर रुमाव थागासिनो दंमोन गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि माइदाम ओनसोलाव आरो बिथाङा दाखालि बावैसो बा माखासे सान सिगांल' 1 लाख साबस्क्राइबार बा 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै सिलभार प्ले बटनखौ मोननो हादोंमोन नाथाय बेखौ मोनखांनानै नै सानब्रै भिडिअल' जाबायमोन होनाया बेनि उनाव बे जाथाया जाबाय आरो बे जाथायखौ मार्डार केस बा बुथारनाय केस होननानै गोबाङानो दाबि खालामदों आरो सांगी ब्लग्सनि न'खरनि मानसिफोराबो बेखौ बिनि फिसाय जायबा पंकज नाथ बेनो बुथारदों होननानै दाबि खालामनाय जादों आरो बे जाथायाव लोब्बा थानाय बा पंकज नाथखौ पुलिसा एरेस्ट खालामखाबाय दा बे एरेस्ट खालामनानै बा बेखौ एरेस्ट खालामनानै नायबिजिरगासिनो दङ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ आरो बिथांनि हरखाबै बेबायदि जिउ फोजोबना लानाय बा बुथारनाय बेबायदि जाथायखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रानो दुखु मोननाय फोरमायदों मानोना बिथाङा इउटुबाव खामानि मावगासिनो दंमोन आरो दाखालि बावैसो 1 लाख साबस्क्राइबारखौ मोननो हादोंमोन आरो दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो गोबां इउटुबारफ्रानो बा रायजोफ्रानो दुखु मोननाय फोरमायदों आरो जायबा सांगी ब्लग्सनि फिसाय पंकज नाथ बे पंकज नाथआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जामुगुरि हाटनि थागिबि नाथाय बिसोर गुवाहाटियाव थायोमोन रुमाव थायोमोन निजा न' नङामोन रुमाव थायोमोन आरो ओमफ्राय बिसोर जुलि जादोंल'मोन ओमफ्राय दा बिसोरनि सानैनि गेजेराव मा जाखो बेखौथ' मिथिला आरो बे जायबा सांगी ब्लग्स बा प्रियलिना नाथ बेनि गोदोनायाव दिरुं खानाय आरो लोगोसे बेनि मोदोमफोराव खर'फोराव गोबां जोखोम जानाय सिनफोर नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो बेखौ बुथारनाय केस होननानै गोबां दाबि खालामदों आरो बेखौ बा जायबा पंकज नाथ बेखौ हमनानै आयेननि बायदि साजा बा फासनि साजा सोरबा बुथारनांगौ सोरबा थैजासिम जोबथेसालियाव दोननांगौ बेबायदिनो गोबां मानसिफोरा दाबि खालामदों कमेन्ट बक्सनि गेजेराव गोबां मानसिफोरा भिडिअ खालामदों मैयाबो खालामदोंमोन आं नाथाय सम मोनाखैमोन मैया खालामनो दा बे जाथायखौ आं गुबैखौ मिथिजोब्बाय दा बेनिखायनो आं बेखौ भिडिअ खालामनाय जाबाय बिथांमोना थायोमोन बामुनि माइदाम ओनसोलनि सिङाव मोनसे बाहागोआव थायोमोन आरो बिसोर सानैया जमा थागासिनो दंमोन नाथाय हरखाबै बे जाथाया मारै जाखो बेखौ रावबो हमदांसनो हायाखै आरो बेखौ बुथारनाय जाथाय होननानैसो गोबां मानसिफोरा बुंखादों दा बे जाथायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आंथ' बेखौनो बुंनो सानो जुदि पंकज नाथआ बुथारमारदोंबाथाय बेखौ आयेननि बायदि साजा बा गोख्रों साजा नांगौ बा फासि होनांगौ बा जोबथेसालियाव दोननांगौ थैजासिम अब्ला नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ जायबा प्रियलिना नाथ एबा सांगी ब्लग्स बिथाङा माबोरै थैखो ना बुथारजाखो बिनि सायाव मिथिबाय जानांगौ दासिमबो नाथाय रोखा नङा दा बेखौ रोखा खालामगोन पुलिसा रोखा खालामगोन दा पुलिसा बेनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो बे जाथाया जादोंमोन दाखालि बावैनो जादोंमोन नाथाय मैयासो निउसाव ओंखारदों अब्ला लोगोफोर जुदि माबा मोनसे बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव बुंहरदो आंथ' बेखौनो बुंनो सानबाय दे बुंनायखौनो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि सांगी कैसा है तुम सांगी ये मेरा हेमसिग है सांगी यानी कि सांगिया फैनानै पूरा मिस्टी टेस्टी खाया है सांगी माने बारा बुजिया दे बियो जोंनि भाषाखौहाय माने मानसिया एसे आलादासो नालाय ओंखायनो आरोना सांगी बहुत क्यूट है मिस्टी खाया है आके बैठ रहा था अकेले बैठ रहे हम लोग को इंतजार कर रहा था सांगी इंतजार करते करते निमकी और रसगुल्ला खा दिया आगे खा दिया निमकी खाया रसगुल्ला माने जाखांबायबो जाहैबाय मानसिया ओमफ्राय माने ये तुम्हारे साथ खाने के लिए माने जोंजों जानो थाखाय दोनदों जाहैबाय बैखौहाय सांगी गुवाहाटिनिसो मानसिया माने मट' ब्लगिं खालामो आरोना माने सांगी ब्लग्स दं आरोना बेनिहाय सांगी ब्लग ना क्या सिलतोर ना सांगी ब्लग्स यूट्यूब चैनल तो सब्सक्राइब कर दिया एंटरटेनमेंट पेमेंट
स्वागतम जनायसु ओइ ओमफ्राय नैबेनि माबानि आदैनि ये दुगा मुसाहारि इउटुब चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा थाबैनो 20 खालामना होदो आदैनिखौहाय ओमफ्राय ओरै आनैनाबो दं नामा आनैना मा दं होनदों